जे साब सेन्टार दङ बावहाय आङो थांनाय 21-22 मायथाइनि जे फाइनान्सियेल इयारनि जे MLA फान्ड बिनिफ्राय आङो 10 लाखनि एम्बुलेन्स हरनायनि थाखाय थि खालामनाय जादोंमोन किन्तु अर्डार होसेयावबो माने फ्राय बोसोरसे लाबाय बे गारिया सफैनो थाखाय मानोना गंसे गंनै एम्बुलेन्सखौ बानाया होनो बुरजा अर्डार मोनबासो बानाय बेबायदि जाहोननि थाखाय माने गोबाव जाबाय थ' दा फैखांनायनि उनाव दिनै आङो क'क्राझार आंनि जे MLA अफिस बे MLA अफिसनिफ्राय बेखौ फ्लेग अफ खालामनो नागिरदों बावहाय जइन्ट डाइरेक्टर हेल्थनि डक्टर A.S. शर्मा बिथाङा दंफैयो बालाजान ब्लकनि सिङाव थायो उल्टापानिया ओंखायनो बालाजान ब्लकनि PSCनि इनचार्ज डक्टर फुलमा ब्रह्म बिथाङाबो दंफैयो आरो आंनि जे पार्टिनि बिबानगिरिफोर आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोर उल्टापानि ओनसोलनि मानसिफोरखौ लेंहरनानै दिनै MLA अफिसनिफ्राय फ्लेग अफ खालामनाय जागोन आरो बिनिफ्राय थांनानै जोङो जे साब सेन्टारनि जे कमिटि दङ आरो चेयारमेन VCDCनि चेयारमेन आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै जोङो मोनसे मेलनि गेजेरजों बे एम्बुलेन्सखौ गथायनानै होनाय जागोन जाहाथे बे एम्बुलेन्सआ उल्टापानिजों लोगोसे सरलपारा बे मोननै ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय जोंनि हेफाजाब जायो मानोना बिसमुरि नेशनेल हाइवेनिफ्राय 30 किल'मिटार जायो उल्टापानिया सरलपाराफ्रा 40 किल'मिटार जायो बे गोलावथार माने गोजान जायगानिफ्राय लोमजा साजा जायोबा हठात क'क्राझारसिम फैनो थाखाय बा गुबुनाव माने देहा फाहामनो थाखाय लांनांगौ जायोबा जोबोद उसुबिदा जायो बिसेसकरि गोरिब मानसिफोरनि थाखाय जोबोद प्रब्लेम बेनिखायनो प्राइभेट गारि लानांगौबा 5,000नि बारा थाङो दा बेबायदियाव जोङो जिहेतु बे एम्बुलेन्सखौ हरनाय जाबाय मिनिमाम मोनसे फिस मानोना साब सेन्टारफ्राव ड्राइभार थाया बेनिखायनो मिनिमाम मोनसे फिस ड्राइभारनो होनो थाखाय आरो गारियाव थाव सोनो थाखायल' मिनिमाम मोनसे फिस लानानैनो बिथांमोना जाहाथे सामलायनो हायो बे बाथ्राफोरखौ जोङो रायलायदों आरो दिनै जोङो बेखौ गथायना होयोबा गाबोननिफ्राय बे खामानिया मावफुंजानाय जागोन बर्तमान सरलपारा उल्टापानि ओनसोलावहाय बे हेल्थ सेक्टर बिथिङावहाय माबायदि बे मोननै जि ओनसोल फ्राय बे मोननै VCDCआव जों लोगोसे बावहाय माखासे रिकगनाइज नङै माखासे गामिफोरबो दङ बाहाय गासै 30-40 रोजा सुबुं थानाय बे ओनसोला उल्टापानि सरलपाराया दा बेबायदियाव जोंहा गंनैल' माने साब सेन्टार दं उल्टापानियाव गंसे आरो सरलपारायाव गंसे जेराव डक्टरबो थाया बिनि मालाबा थाङो सरलपारायाव खिन्थु उल्टापानियाव बिदि डक्टर थालायलायनाय जाया गतिके बावहाय सासे सानै जि नार्सफोर थायो बिथांमोनानो नायनो गोनां जायो दा बेनिखायनो एसे जुदि गोब्राब लोमजायोबा बा बायदिसिना आनजाद खालामनांगौ जायोबा बे साब सेन्टारफ्राव जाया दा बेनिखायनो एम्बुलेन्स जुदि थायोबा बाहाय सहाय जागोन आरो बे ओनसोलनि थाखायबो जों सानगासिनो दङ उल्टापानिनिख्रुइ देरसिन सरलपारा ओनसोला बेनिखायनो सरलपारायाव एबार आसाम सरकारा MLAफोरनो हरनाय जे बुनियादी जे साइस्थ' केन्द्र दङ जेराव 6 बेडेड हस्पिटाल जायो डक्टर थायो नार्सफोर थायो गुबुन गुबुन स्टाफफोर थायो जेसेबां थानांगौ बेबायदि 6 बेडेड हस्पिटाल जायखौ बुनियादी साइस्थ' केन्द्र होनना बुङो आं एबार हरदों सरलपाराखौ दा बे जाफैयोबा बे ओनसोलनि थाखाय माने सावस्रि बिफानाव मोनसे लाब जागोन 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन